गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ ससियेल मिडिया आरो खौरां बिजोङाव भाइरेल जानाय बिटिसिनि बारग' चिफ एबा बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया नागपुराव आरएसएस दैदेनगिरिखौ लोगो हमना खर' गंग्लायनायनि सायाव इउपिपिएल दोलोनि आफादगिरि एबा बिटिएनि चिफ प्रमद बर'आ खुगा बेखेवदों। जेब्ला खौरांगिरिया प्रमद बर'नाव सोंदों अब्ला बिथाङा बुंदों, जेब्लाबो राजखान्थिनि बागै चर्चा खालामनाया मोजां नङा। सोरबा सोरखौबा लोगो हमनाया जेबो गेदेर बाथ्रा नङा। जों बयबो लोगो हमलायनो हायो। बेफोर सोंलुनि सोलाय जौगाखांनायनि सायावसो बांसिन नोजोर होनांगौ होनना खौरांगिरिफोरखौ बुङो। भटार्स पार्टिया आक्रोश बानजायदों। भटार्स मोनथायखौ लानानै भटार्स पार्टी इन्टारनेशनेलआ उदालगुरि जिल्लानि नलबारि गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफोरजों गायसननाय बोसोरा 6 बोसोर आबुं जानायजों लोगोसे गायसनथाय सानजों लोब्बा लाखिनानै दिनै भटार आक्रोश रेलि हाबाफारि बानजायदों। बे हाबाफारियाव पिबिआइनि गायसनगिरि थामिनबा, पलिसि मेकिं डाइरेक्टर बिश्वमा पराग गान्धीजों लोगोसे मिरुनि आफादगिरि बबिता शर्मा, आसाम रायजोनि आफादगिरि ललित पेगु, रायजोनि मिडिया नेहाथारि पबित्र बर' आरो गोबां जिल्ला मिरुनि दैदेनगिरिफ्रा ज'ज'यै बाहागो लानानै गरिब सुबुंफोरनि भटारनि मोननांगौ मोनथायखौ आबुङै फोसावो आरो मोनफ्रोमबो सोरखारा संबिजिदाव थानाय मोनथायनि खाबुफोरखौ होयिया दुखुनांथाव होनना साफ्रोम सुबुं रायजो राजाफोरखौ सांग्रां जानो गुवारै खावलायो। आसाम गौरब बक्सिं स्टार लाभलिना बरग'हाय शिव थापा आरो अंकुशिता बर'खौ मैया बरायदों। रायजोनि साथाम मुलुगनां बक्सार लाभलिना बरग'हाय, शिव थापा आरो अंकुशिता बर'खौ आसाम एमेटियर बक्सिं एस'सिएशननि बानजायनायाव मान बावना बरायदों। मान बावनाय आरो बरायनायाव बाहागो लायो आसामनि मन्त्रि अतुल बरा आरो आसाम बक्सिं एस'सिएशननि बिबानगिरि बिथांमोना। बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया इन्डिया सरकारनिसिम गांसे उदां लाइजाम लिरहरदों। लाइजामाव ओरैबायदि लिरदों, बिटिआर ओनसोलाव जुदि राजखान्थिया थि नङाब्ला बड'लेण्डनि थाखाय सोमावसारफिननो हागौ होननानै बिपिएफनि आफादगिरि लोगोसे एमसिएलए हाग्रामा महिलारिया बुंबावदों। मख'नो गोनांदि बिपिएफ दोलोआ फैगौ 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थियाव बिजेपि दोलोखौ हेफाजाब होगोन एबा बिजेपिनि हेंथायै बिजाथि फसंनाय नङा। नाथाय बेनि थाखाय बिपिएफ दोलोखौ थाबैनो एनडिएनि लोगो खालामनो थाखाय खावलायदों आरो बिपिएफ दोलोआ आसामाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय सरकारखौ हेफाजाब होगोन। लोगोसे लाइजामाव लिरबावदों, बिपिएफ दोलोआ आसामाव सासे मन्त्रि होनो खावलायदों। रस एनजिअ आरो बैथा एनजिअआ रान्दि हिन्जावफोरनो थिंरानना मदद होदों। रस एनजिअ आरो बैथा फाउन्डेसनआ इउएनडिपिनि मददथियाव रान्दि हिन्जावफोरनो थिंरानना होनना बाख्नायथाव हाबाफारि मावदों। उदालगुरि जिल्लानि बिटिसि कालिंदर समष्टि आरो पानेरि बिधानसभा समष्टिनि सिङाव थानाय सिनिपारा गामिनि साजि रान्दि हिन्जावफोरनो दाउ गग्रा लुफुंनो साफायाव 14 फुट गोलाव थिं गांब्रै रानना होदों रस एनजिअ आरो बैथा फाउन्डेसनआ। मख'नो गोनांदि इउएनडिपिनि मददथियाव थिं राननाय हाबाफोरखौ लानाय जादों होनना मिथियो समाज सिबियारि अर्जुन नार्जारिया। हाबाफारियाव रस एनजिअनिफ्राय पमिता बर'आ बाहागो लाफैना हाबाफोरखौ जाफुंसार खालामफैयो। जोबथा खौराङाव दङ, बर' हारिनि गेलेगिरिफोरखौ सरकारा बिमा बाथुलजों नायो, नाथाय असमियाफोरखौ मोजां नोजोर नायो। बिनि सानथ्र'हायै बिदिन्थि दङ। सासे असमिया गेलेगिरिनो अर्जुन बान्था होनो फोसावबाय। आसामनि आइजो लवान बल गेलेगिरि नयनमणि सैकिया अर्जुन एवार्डखौ मोननो हाबाय। मिथिनाय बायदिब्ला फैगौ 30 नबेम्बराव नयनमणि सैकिया दिल्लीनि राष्ट्रपति भवनाव हादोरगिरिनिफ्राय बे बान्थाखौ आजावगोन।